आं सिगिनोसो दोनदों मादैमोनखौ आयौ आं बागिले जिबन फैबायना बाथनाव दोनो बेसेरा गथ'आ फरायनाय दे गारनाहर आइनाव गारनाहर मोनगोन आंसो गनजो मोनगोन हो इफोर बुस्थुखौ आं मोजां मोनथारा मेलेंखौनो लांदों बेयाव दोननाङा आं उन्दुग्रायाव दोननाङा बिखा दलब मोनलायनो हनै आयु गियाखै गान्दा मायदि मोननाय बाजैखौ खालामनि बार थांबाय दं र' इसानाव थांगोन आं इसानाव बोरमा हैग्रोनि र' ओमफ्राय नोंबो नांगौ गैयि सोरनिमोन उसयबो आं मारखौ लानाङानो होनखादों आं दानस'नांसिगोन आयो ओंखाम जानायानो उथिनाखा लोथो मावनायखौनो बोरैबा गिस्रो मानसिनि फिसा किल' बार'नो I'm